जुदि एम्फौआ थायाबा जिबौआ बोरै थानो जिबौ गैयाबा आरो गुबुना बोरै थानो हाग्रा बंग्रा गैयाबा जिबौ बोरै थानो दा जोङो सानो जिबौआ जोंनि सुथुर जिबौआ गाज्रि एम्फौआबो गाज्रि हमना लादों एम्फौआबो गाज्रि हमना लादों नाथाय आनान गसाइ नुवाथारि इसोरा जायखौ दिनै पृथिबियाव सोरजिदों बे सोरजिनायनि मोनसेबो मि जुनाद होन गासैबो बियो गोरोन्थियाव सोरजिजायाखै नांगौखायसो सोरजिजादों दा बेखायनो जोङो मोनथिगौ जिबौ माखासे जायखौ जोङो बै मा होनो किं कब्रा बा जोंनियाव बर'आव मा बुङो बेखौ फिथिगम होननानैबो बुङो दा मानसिफ्रा बुङो बेखौ साइन्टिस्टआ बुंदों बेयो गाज्रि जिखुनु बार दङ पृथिबियाव सोरजिजानाय माने उजिखांनाय गाज्रि बार बे गाज्रि गेसफोरखौ बै जिबौआबो जायो होननानै दा बेबायदिनो जोंनि गेजेराव मोनसे बिफांफोर दङ जायखौ होननानै बुङो माने स्नेक प्लान्ट्स होननानै बुङो बे स्नेक प्लान्ट्सखौ आजिखालि मानसिफ्रा गावनि न' सिङावबो लायो जाहैबाय उन्दुग्रा खथायावबो लायो जाहैबाय मानो लादों बै जाय बिफां बै बिबारा बै फुलिया मा खालामनो जाहैदों गाज्रि जि बार थायो बेखौ जायो जाग्रा बियो मोनसे रोखोम दा बेखायनो जोंनियाव नैबे ओनसोलाव जोंनि बड'लेण्ड हालामाव जिखिनि बिफां लाइफांफोर दङ जों गासैखौबो रैखा खालामनांगोन आरो जोङो बे गुदुं जानाय जे मोनसे बोथोर पृथिबिया खामजोबबाबो जाहाथे जोंनि नैबे बड'लेण्डआ ओनसोला सोमखोर जाबाय थायो बेनि थाखाय जोङो खामानि मावनांगोन साफ्रोमबो बिफांखौ जोङो अननांगोन जों बेखायनो बुंदों जायहा नोङो बिफां गायनो हायो बेहा दाननो हागोन जायहा बिफां गायनो हाया बेहा दाननोबो हाया दा बिफांनि जे भेलुखौ जोङो मोनथिनांगोन मानो होनोबा बिफाङा जोंनो अक्सिजेन होयो आरो इक'नमिकेलि बियो फार्निचार होयो जोंनो गरमाव साया होयो सान्दुंनिफ्राय जोंखौ जाथेयो आरो गोबां बिफां गायनायनि थाखाय जोंहा लाब जायो गोनां फरायसालिनि नोंथांमोन बेखायनो जोङो बिफांफोरखौ दा हनै बेयाव दासो गायनो नागिरदों हनै बोरमाया दाफैदों होननानै जों बेफोरखौ जोथोन लानांगोन नोंसोरनि गामिफ्राव दिनै हयथ' गोबां गामि आफादफ्राबो गोबां प्राइमारि BCDC हक गुबुन गभर्नमेन्ट एजेन्सिफ्रा दिनै बेयाव गायदों बेफोरखौ जों जोथोन लानो हानांगोन जोथोन लानो रोंनांगोन बेखायनो खावलायबाय जोङो जथेस्थ' जोंनि फरायसालियाव नोंथांमोननि गामियाव फिथाइ थायग्रा बिफांफोर गायनानै ला फिथाइखौ जोंनो नांगोन फिथाइया जोंनो थाखाय जथेस्थ' देहानि थाखाय ओरैबायदि एनार्जि नांगौ बे एनार्जिखौ सलिड एनार्जिखौ बियो होयो फरायसालियाव नोंथांमोन दिनै माजा जायो स्प्राइट लोङो गुबुन जायफ्रा दिनै बाजाराव रेडिमेड जायफ्रा थाइजौनिबो नङा जों खोनाबाय आजिखालि माने नोङो बै जोगोनार ना मा होनो बेनिफ्रायबो बानायोनो माबाखौ माजाफोरखौ नोंनाव थाइजौ बायदि देखायनानै पिक्सार देखायबाय नाथाय बेयाव मा थायो बेयाव सुगार एडेड बेखौ नोङो थाइजौनि रसल' होदेरनानै मोदोमनायजोंल' होनानै 100% बांसिनै बेखौ सुगार होयो जाय सुगारा दिनै जोंनि गिदिरफ्रा लोङोबाथ'